लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन बरायहरनाय बावनाय थाबाय। तो जोङो लोगोनि हाबा जानो फैदों, जोंहा बाज्रुम कस्तकार एन्ड आई एम। तो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। तो जोंखौ दरा गोदाना बरायनानै लांफैबाय। बरायनानै लांफैनो माने लामानिफ्राय लांगासिनो आरोना, नै हाबलांगासिनो आरोखि जोङो। सेख्लाफोरबो गोबां नुसोगारबाय ओरै खनाजों जिरायबाय थादोंना। तो भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। खैना गोदाना सफैबाय आरोना, खैना गोदाना बाहाय जिरायदों आरोना बे रुमाव। ओइ खावख्लुबनानै दङ। र' बेदर गोदानायखौ लानो। ओइ बा दे मोजां दा थिगानो दे मा ओंखाम संग्रा नामा नोङो? ओंखाम संग्रा ना? जानै बांगाला नै। मेरा फोन है ना, मैं भैया थोड़ा का है मेरा फोन पे इसका फोन से हिन्जाव गोदान लाबोखांनायनि उनाव जेरैबायदि बर'नि नियम खालामो बेखौ नियमखौ खालामबाय थादों आरोना, नियमफोरखौ खालामगासिनो आरोना बाहाय। निरिखखौथ' सोरबा सोरबा बुजिया नोंथां, दानि मानसिफ्रा। आं एसे बुजियो, सल'खौबो आं एसे मिथियोमोन आरो। बै सल'आ माने मामाय मारानो बेवहाय बिमाय बुनायबो बिमायं बुनायबो बिदा बुनायबो थायोनो। बेखौ आं बुङा, आं बेखौ फोरमायदों आरो। खिन्थु मानि थाखाय बे बुस्थुखौ हरगोन बेबो ओंथि दङ, बिराद गिदिर ओंथि। मानो रुजुनो बे बुस्थुखौ रुजुना जाहाथे जोंहा जुक्तिया दङ दा निफिला स्वर्गियारि जोंहाबो हयथ' माने जोंनोबो राजाबो आं हानाय नङा होननानै, होमब्लाबो बिसोरनि बुरजाफोरानो गेजेरजों खालामो। फिसा माने माबा मोनसे सिमां दङ आरो। होमब्लाबो आं बे बुस्थुआव Thank you.
मिथिस्लाबै माब्रैबा राजधानि ट्रेना सौदावलायबाय मिथिस्लाबै माब्रैबा राजधानि ट्रेना सौदावलायबाय जों सानैनि गेजेराव जोंलावबाय मिथिस्लाबै माब्रैबा राजधानि ट्रेना सौदावलायबाय जों सानैनि गेजेराव बिरलांबाय नोंनि फासा जाफैजोबलांबाय नोंनि गहेना जोंहा फोरोंगोरा बन्दुनि हाबामोन आरोना बिथांनि गोथार जुलिनि जै जाथोंसै। थ' दिनैनि ब्लगा बेसेनोसै लोगोफोर।